माजबाटआव सासे गान्जा फालांगिरि हमदों। उदालगुरि जिल्लानि माजबाट पुलिस थानानि सिङाव थानाय बाहादुर आदर्श गामि खाथियाव बुधबार मोनाबिलि समाव गान्जाजों लोगोसे सासे लाइमोन गान्जा फालांगिरिखौ पुलिसा हमनो मोनदों। मोनसे संगालि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननानै माजबाट पुलिस थानानि मावख'गिरि मिन्टु हेन्डिक आरो एसआइ रहित कुमार छेत्रीनि दैदेननायाव मोनसे पुलिस हानजाया सिग्रोमनायनि गेजेरजों गान्जा फालांगिरिखौ हमनो हादों। बे सिग्रोमनाय हाबाफारियाव पुलिस हानजाया गंसे I-10 गारिनिफ्राय 20 बस्ता गान्जाखौ बोखांनो हानायजों लोगोसे सासे लाइमोनखौ खानो हायो होननानै खौरां मोननाय जादों।